मानगोनां गारि बिगोमा बिथांमोनखौ मिथिहोनो आरो खावलायनो आं नागिरदों। दिनै 17 मार्च 31 मार्चसिम बारा बावला। सोरबाफोर गारिनि माने टेक्सफोर होनो गोनां दङब्ला नैबे 31 मार्चनि सिगां माने टेक्सफोरखौ होजोबनानै लाथों। चेकिंआ बिराद जरदार सोलिगासिनो दं दा। जोंनानो नैबे हान्थामेला बिफाननिफ्राय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनबा ग्रुपआव जों राननानै खना खनला जों माने थाबायगासिनो दं। बेजों लोगोसे पुलिस बिफानाबो माने जिल्ला प्रशासननिफ्राय बिथोन होनाय जाखादों, माने बेफोरबायदि टेक्स होयि गारिखौ मोनोब्ला एक्सन लानांगौ होननानै। ओमफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय टेक्स होयिनि थाखाय माने चेकिंआव डिटेक्ट जायोब्ला, हमजायोब्ला, माने चालान होयोब्ला बे माने फाइनआ बिराद बांसिन जायो, बिराद बुरजा जायो। ओमफ्राय गावनो गाव माने टेक्सखौ जमा होयोब्ला बै बांसिन फाइननिफ्राय गयो आरोखि। ओमफ्राय टेक्स होनायाथ' जेबो प्रब्लेम गैला, आजिखालि अनलाइनाव थांबानो जायो। कम्पिउटार सेन्टारफ्राव थांनानै होनैबानो जायो, आं गारिखौ नैबे एथ' नाम्बार गारियाव आंना टेक्स होनो गोनां दं, टेक्सखौ होना होदो। गाव रोङाब्ला, आरो गाव रोंबाथ' गावनि मबाइलजों जायो दा। ओमफ्राय जेरैबो जाथाराब्ला जोंनि अफिसाव फैदो। अफिस चेम्बारनि बाहेराव टेबोलाव सानै अफिस स्टाफआ रेगुलार जिरायनानै थाखायो। फैनानै सोंफैबानो जाबाय, नैबे गारिनि टेक्सखौ आं होनो नागिरदोंमोन, आं रोङाखै, गाइड खालामनांगौ। बिसोर मोजां बुजायनानै होगोन आरोखि, ओरैबायदि खालामदो, टेक्सखौ होदो। माने 31 थारिखनि सिगाङावनो जाहाथे टेक्सखौ होनाय जायो। बेहाय माल बोग्रा गारि, पेसेन्जार बोग्रा गारि, ओमफ्राय खायफाना प्राइभेट माने साखा खब्रै गारिफ्राबो टेक्स होनो गोनां दं। माने गाव एसे चेक खालामनानै नायथों जे आंनि गारिया माने टेक्स होनो गोनां दं नामा। आजिखालि बुबानो मोनो, माने अनलाइनाव चेक खालामबानो मोनो टेक्स होनो दं। खायफा बावनानै थायो, होनो गोसो दं खिन्थु बावनानै थायो। ओंखायनो आङो गोसोखांहोथावथाव आं खावलायनो नागिरदों बिथांमोना टेक्सखौ नैबे 31 थारिखनि सिगाङाव। आरो आं खनसे होनबावदों, 31 थारिखनि सिगां जाहाथे टेक्सखौ होजोबो। बिराद बुरजा दं, टेक्स होनो गोनां दं। more than 13 crore माने टेक्स होनो गोनां दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। आं खावलायदों बिथांमोना जाहाथे गावबा गाव माबाखौ टेक्सखौ होनानै लायो। गोजोन्थों।